Hello friends, Bodo by Bodo Jovinfo official YouTube channel दिनैनिफ्राय गोदान एप्लाइ आसाम पुलिसाव गोदान साख्रि ओंखारबावदोंमोन बेनो जाबाय जोंहा जेल वार्डारावहाय स' बे पस्टआ सिगांनो दङमोन नाथाय बे बन्द जानानै गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ होदों दा बिग चान्सआ बेनो जे गोदान केन्डिडेट्स बेयाव इलिजिबल जाबाय जायफ्रा 10 पास जाबाय अके स' बे इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांगोन आपल'ड खालामनांगोन आरो रिलियाव थाङोबा माखौ लांनांगोन जुदि मिस्टेक खालामो नोंथांमोना जायगायावनो केन्सेल जागोन दा बेखायनो जों नायफिनसै फैदो एप्लाइ लिंकआ दासिमबो एक्टिभेट जाथ'वाखै जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ फैगोन नोंथांमोना भिडिअ नायनानै मबाइलाव माबोरै एप्लाइ खालामो नायनानै खालामना लानो हागोन आरो मबाइल एप्लाइ खालामनो एक्सेप्ट जागोन ना जाया होनोब्ला जायो नो प्रब्लेम स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन दा बेयाव स' नोंथांमोननि क्राइटेरिया होनोब्ला स' नोंथांमोननि मा नांगौ बेनो जाबाय 10 पासनिखौल' आपल'ड खालामनांगौ अके दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन सेलारिया जोबोर मोजां आसाम पुलिसजों सेमान दङ आरो बिनि लास्ट डेटआ 11 फेब्रुवारि बारा टाइम गैया एप्लिकेसन फिस नाङा नोंथांमोना इजियावनो एप्लाइ खालामनो हागोन दा बे नोंथांमोना लिंकआ एक्टिभेट जानाय लोगो लोगोनो खालामदो दा पस्टआ 253 बेनि गेजेराव आनरिजार्भआव नोंथांमोना लानो टारगेट खालाम मानोना बैसोआ गासिनाबो गोरोबखायो जेराव 18 निफ्रायनो 45 इयार्स दं अब्ला स' नोंथांमोना आनरिजार्भआव इलिजिबल जायो बेखायनो मोजां नाम्बार लाबानो टेनसन गैया दा बैसोखौथ' मिथिखाबायना स' बेनिफ्राय नोंथांमोना नायदोनै 10 बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोब्ला 10 पासनिफ्रायनो हागोन 10 पास जाबानो हागोन डिग्री पास एचएस पास हाजोबो दा हाइटखौ नायोब्ला एसटिआव हौवाफोरा 160 आरो हिन्जावफोरा 142 आरो लोगोसे 76 नर्मेलाव चेस्टा आरो बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन थ' बे नोंथांमोना जिंगासिनांगौ गोनांथि गैया स' दानिया डकुमेन्ट्सआ मा नांगोन बेनो जाबाय एज प्रुफनि थाखाय नांगोन एडमिट कार्ड नङाब्ला नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जायो जेराव बार्थडे थानाय बेनिफ्राय फार्स्टनि मार्कशीट बेनिफ्राय सार्टिफिकेट नांथारगोन क्लास 10 निखौहाय स' बेनिफ्राय नोंथांनि सायाव थाबाय पिआरसि दङब्ला मोजां बाट गैयाब्लाबो जेबो नङा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दायो गैयाब्लाबो जेबो नङा नाथाय उनाव बे मोननैखौ नांगोन नाथाय कास्ट सार्टिफिकेटआ नांथारगोन मानोना बेयावनो ट्राइब थायो जेरै एसटि अबिसि इउआर थ' बेबायदि थायो बेखौ नांथारगोन जुदि कास्ट सार्टिफिकेट होनो हायाब्ला स' नोंथांमोना आनरिजार्भआव थांगोन बेखायनो कास्टखौ नोंथांमोना जाहाथे होथारो बावनाङा स' बेनिफ्राय दायो सिलेक्सन प्रसेस होनोब्ला स' नोंथांमोना फार्स्टआव रानिं खालामनांगोन बेखौथ' मिथिखाबायना दा फिजिकेल टेस्टआ 40 नाम्बार दङ लं जाम्पआ 20 बेनिफ्राय नोंथांमोननि रानिंआ 20 गासै ओभारअल 40 स' बेनिफ्राय 1600 मिटार्सल' हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्सल' बेखौ नोंथांमोना हाखायो दा 1600 मिटार्सखौ बोरै खारो होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ स्पिड खारनांगोन दा एग्जामाव 100 कुइसन फैगोन 50 मार्क्सनि नेगेटिभ मार्किं गैया क्लास 9 10 लेभेलनि कुइसन दानाय जागोन साबजेक्टखौ नोंथांमोना सिलेबासखौ नायना लादो बर' लेंगुवेजजों एग्जाम गोसोबायदि होनो हागोन जेबो प्रब्लेम गैया स' बेनिफ्राय एनसिसिआ 5 आरो अरेला 5 दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां होयो लास्ट प्रसेसआव जायफ्रा बेस्ट स्टेजसिम थांनो हायो स' बिसिम थांनोब्ला रानिंआ मोजां खालामनांगोन लं जाम्पआ एक्सेलेन्ट लानांगोन स' बेनिफ्राय ओभारअल सिलेक्सन प्रसेसआ 100 नै बेयाव नायदो गैयाब्लाबो 100आव 80 प्लास लानो टारगेट खालामनांगोन एसटि हिसाबै बाट 85 खौ हायोब्ला 85-90 हायोब्ला मोजां चान्सआ दङ दा बेनो आरो लोगोफोर जेल वार्डारनि सिलेक्सन प्रसेसआ आं आसा खालाम नोंथांमोना बुजिजोब्बाय आरो एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जानाय लोगो लोगोनो खालामगोन भिडिअ स' बिनिफ्राय 5 मिनिटआव 1600 मिटार्सखौ नोंथांमोना खारनो हायोब्ला एक्सेलेन्ट 20आव 20 मोननो हागोन आरो नोंथांमोना लं जाम्पआव एक्सेलेन्ट बारनो हायाबा चान्स गैया एक्सेलेन्ट नांथारगोन गैयाब्लाबो 40 नि गेजेराव 35-38 नि गेजेराव लानो हाथारनांगोन दा बेनोमोन लोगोफोर एप्लाइ लिंकआ एक्टिभ जायाखै अनलाइन एप्लिकेसनाव थुयोब्ला स' नोंथांमोना दायो एप्लाइ अनलाइनाव थुदो स' बेनिफ्राय लिंकआ 11 AM नङाब्ला 6 PM आवहाय एक्टिभेट जागोन आरो जेब्ला एक्टिभेट जायो आं नोंथांमोना एप्लाइ भिडिअ लाना फैगोन जाहाथे नोंथांमोना नायनानै खालामनो हायो आरो गोरोन्थि खालामनाङा गोरोन्थि खालामबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा बेनिमोन जेल वार्डारनि माखासे रिमाइन्डार भिडिअ